एडभाइस 365 चेनेलनिफ्राय जोंनि नायगिरि आरो भिउवारफोरनि थाखाय मोनसे भिडिअ आपडेट होनो नागिरदों। बे भिडिअआ जाबाय आसामनि मादाव बयनिख्रुइबो देरसिन फार्म। बे फार्मा ककैलाबारि फार्म होननानै बुङो। बे फार्मा भारत गभर्नमेन्टनि आन्डाराव रेजिस्ट्रेसन जादोंमोन आरो मोनसे समाव बियो आसाम सरकारजों थानाय समाव बे फार्मनि महर मुस्रिया जोबोर नायथावनामोन। आथिखालाव बे फार्मनि रोजा रोजा हाफ्रा आदि थिखा होनानै माखासे पलिटिकेल बेकग्राउन्डआव थानाय नेताफ्रा बेखौ आदि थिखा लानानै बिथांमोना कमिसन जाबाय दं। नाथाय खोब दुखुनांथावनि खोथा दि 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव सरकार जाबाय, नाथाय बेवहाय बे फार्मखौ जाबादि फोथांना लाखिनांगौन बेखौ जों नुनो मोनाखिसै। लोगोसेयावनो बे फार्मनि गासै न' बां बायदिसिना थासारिफ्रा खोब दुखुनांथावना जाबाय। सोरबा मोसौ खायो, बायदिसिना बोरमा बायदिसिना जों लेथ्रा जाजोबना थायो। दा बेफोर गासै नुथायफोरखौ जों नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन। दा बेखौ फैबाय थानाय जितुते बिटिआर दिनै बिटिसिनिफ्राय बिटिआर मोनसे एरेन्जमेन्ट जाबाय, जाय एरेन्जमेन्टनि जै बर'फ्रा बर'नि राव थुनलाइ हारिमुजों लोगोसे सोदोमस्रिखौ फोथांना लाखिनायनि मोनसे गेदेर खाम्फा मोनबाय, जायनि जोहै बिटिआर दा जाबायदि जौगाहैनांगौमोन थिग बिटिसि बादिनो जुदि बिटिआरनि माखासे नेताफ्राबो जुदि बे फार्मखौ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 17 बोसोराव बे फार्मनि आबुं महरखौ फोथांना लाखिनो नाजायाखै, जाहाथे फैगौ बुब्लियाव जायखिजाया सरकारानो फैयाथों मानो बे ककैलाबारि फार्मखौ फोथांना लाखिनो हायोब्ला खोब गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ बावहाय एंगेज खालामनो हागोन आरो माखासे आनइमप्लयमेन्ट प्रब्लेमा जोबगोन होननानै जों सानो। दा नोंथांमोननो जों ककैलाबारि फार्म सोरगिदिं थाइखौ जों दिन्थिनो नाजानाय जादों। जोंनि केमेरामेना नोंथांमोननो गासै सावगारिफोरखौ दिन्थिनो नाजागासिनो दं। नोंथांमोना नायबाय था आरो जायफ्रा जोंनि चेनेलाव गोदान बिथांमोना अन्नानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसे नैबे ककैलाबारि सेन्ट्रेल फार्मनि नुथाय, बे ककैलाबारि सेन्ट्रेल फार्मनि नुथायखौ आथिखालाव नोंथाङा नुयोब्ला खोब दुखु मोनगोन। नाथाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा 17 बोसोराव बे फार्मनि मुङाव 250 करोड़ रांखौ बाहायनानै बेवहाय माखासे न' बांखौ लुनाय जादोंमोनब्लाबो 17 बोसोराव बिथांमोना बे मडेल डायरी फार्म, फिसारि, हर्टिकालचार, पाउल्ट्रि फार्म, ट्रेनिं सेन्टार बेफोरखौ बिथांमोना खालि न'खौल' लुफुंना होदों माखासे थिकादार थाखोनि मानसिफ्रा। नाथाय बेयाव मख'नाय दाउ फार्म आरो ना फिसिनाय, हर्टिकालचार, पाउल्ट्रि, दाउ फार्म बायदिसिना खालामनायनि खोथाखौ बे बेनाराव जों नुनो मोन्दों। नाथाय नुनो मोन्दोंबाबो बे फार्मनि जि थांखिखौ लानानै बिथांमोना बेयाव न' बांखौ लुनाय जादोंमोन, जाबादि आनएमप्लयड इयुथफोरखौ बिथांमोना बेवहाय एमप्लयड खालामनानै लाखिनांगौमोन, बेखौ जों लाखिनायखौ नुनो मोनाखै। आरो खोब दुखुनांथाव खोथा, आथिखालाव बे ककैलाबारिनि फार्मनि नुथायफ्रा सोरगिदिं गाज्रि थासारिजों बुंफबनानै दङ आरो बेखौ फैबाय थानाय सरकारा बा बिटिआर सरकारा बेखौ मोजाङै फोथांनो नाजायोब्ला बेवहाय गोबां हाजार हाजार सेंग्रा सिख्ला बेयाव मावनानै बा सुकिदार बा गोजौ रेंकनि साख्रि मावनानै जानो हागोन। बेखौ फैबाय थानाय बिटिआर सरकारा खोब नोजोर बोनानै बे ककैलाबारि सेन्ट्रेल फार्मखौ मावफुंनो नाजायोब्ला बेयो जोंनि भारतनि मादावनो मोनसे बिराद गेदेर मोनसे फार्म जागोन। बिनि थाखायनो फैबाय थानाय सरकारखौ नोजोर बोनो थाखाय जोङो बे दिनैनि बे जोंनि JSB एडभाइस 365 चेनेलनि जोहै बेफोर थासारिखौ नोंथांमोननिसिम जोङो दैथायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।